এনেকুৱা বহুত থুলুঙা মন্তব্য তেখেতে কৰি থাকে আৰু যোৱা 10 তাৰিখত এটা ইৰেছপনচিবল এটা ষ্টেটমেণ্ট দিছে তেখেতে, যিটো নেকি এজন ৰেছপনচিবল পাৰ্চনে তেনেকুৱা কথাবিলাক কোৱাটো ভাল নহয় আৰু সেইকাৰণে আজি ইয়াত ডেফিমেশ্যন এটা কেছ ফাইল কৰা হৈছে। তেখেতে হিতেশ বসুমতাৰী ডাঙৰীয়াৰ ঘৰত যিবিলাক অস্ত্ৰ পুলিচে উদ্ধাৰ কৰিছে সেইটো মই প্লেন কৰা বুলি তেখেতে কৈছে আৰু সেইকাৰণে এই কথাবিলাক এনেই মানে জব কৰি কোৱা কথা নহয়। এজন ৰেছপনচিবল মানুহবিলাকে আইনৰ কথাবিলাক বুজি পাব লাগে আৰু তেনেকুৱা সমাজখনক তেনেকুৱা গুমৰাহ কৰিব নোৱাৰে, মিছলিড কৰিব নোৱাৰে আৰু সেইকাৰণে তেখেতে আহি কোৰ্টত এই কথাবিলাক জবাব দিয়ক। তেখেতৰ তাত কি তথ্য আছে, কি এভিডেন্স আছে তেখেতে আনি পাই দিয়ক। ইয়াৰ কাৰণে আজি কেছ এটা ফাইল, ডেফিমেশ্যন কেছ এটা ফাইল কৰা হৈছে। हेलो फ्रेंड्स, खुलुमबाय आरोबाव बिथांखि ब्लग चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। रायजो राजा नोंथांमोन, जोङो मैयानि समावहाय नुनो मोन्दों थांनाय बारग' सरकार बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौहाय दानि सोलिबाय थानाय सरकार इउपिपिएलनि चिफ प्रमद बर' सारा केस फाइल खालामबाय होननानैहाय, नाथाय मानि खारनावहाय केस फाइल खालामजादों जों बेखौ थांनाय समफोरावहाय जेब्लानाखि हाग्रामा सरकारा हितेश बसुमतारीनि थाखाय जानानै माखासे प्रमद सरकारखौहाय दानि इउपिपिएल गभर्नमेन्टनि चिफ प्रमद बर' सारखौहाय ब्लेम खालामदोंमोन, माने नंखाय बाथ्रा बुंनानै प्रमद बर' सारखौहाय हितेश बसुमतारीनि न'आव थांनानैहाय अस्त्र दोननानै पुलिस बिफाननि मानसिफोरखौहाय फाव फान्दायनानै हमहोदों होननानै बुंदोंमोन। नाथाय बै बाथ्राया नंखाय बाथ्रा, बेफोरबायदि बांसावनायनि थाखायनो दिनैहाय मोनफ्रोमबो बिथिङावहाय मोनसेबो फोरमान मोनैनि थाखाय दानि इउपिपिएलनि गभर्नमेन्ट प्रमद बर' सरकारा बेखौहाय केस फाइल खालामनायखौहाय जोङो नुनो मोन्दों। स' रायजोफोर, जोङो ओरैनो मिथिनो मोनखायो हाग्रामा सरकारा माब्लाबाबो बर' हारिनि थाखाय मोजां मावनो होननानै सानग्रा लिडार्स नङा। बियो मानो होनोब्ला जेब्ला बियो बै समावहाय बिपिएफनि समावहाय लिडार्समोन, बै समावहाय बियो स्टेजआव गसंनानैहाय डिवाइड आसाम 50-50 बुंनायखौ नागारनानैहाय, जोंनो बड'लेण्ड नांगौ होननायखौ नागारनानैहाय बियो असमिया भाषानि बा आसामिस भाषानि मा बुंदों, 10% माने 100/10 बड'लेण्ड নহ'ব होननानैसो बुंदों बियो। মই थाखाउन्टे बड'लेण्ड किट्टियाव নহ'ব होननानैसो बिथाङा बुंदों। अब्ला हाग्रामा सरकारखौहाय नोंसोरो बर' हारिनि मोजां मावग्रा बा बर' हारिनि थाखाय मोजां लिडार्स होननानै नोंथांमोना सानो खोमा। आं साननाय बायदिब्ला बा आंनि नोजोरावहाय हाग्रामा सरकारा माब्लाबाबो बर' हारिनि थाखाय एक्सेप्टेबल लिडार्स नङा। आं बेखौहाय माब्लाबाबो गनायनो हाया। मानो होनब्ला बियो रायजोखौहाय दाबिया आरो रायजोनि थाखाय बियो मोजां मावनो होननानै साना, गावनि नांगौनि थाखायल' सानो, गावनि उदैखौल' सुफुंनो होननानै सानो। बियो गारि मटर मोनब्लानो जाबाय, जानाय लोंनाय मोनब्लानो जाबाय, नाथाय नों आंहा बबेयाव मा अबस्थायाव दङ बेखौहाय बियो माब्लाबाबो नांजाया। बेनिखायनो दिनैनि बे इउपिपिएल सरकारनि चिफ प्रमद बर' सारनि माखासे मावनायखौ मेगन सानानै बियो फान्नाव खोख्लैनो होनना नाजादोंमोन जानो हागौ। बै हितेश बसुमतारीखौ लानानै बियो माखासे बाथ्रा सावरायदोंमोन। दिनै बे सावरायनाया सैथोखौहाय बबे मानसिया सैथो बुंदों, सैथोआ जेब्लायबो नुजाखायो आरो सैथोखौ माब्लाबाबो दोनखोमानो हाया। नाथाय नंखाय बाथ्राया बेयो हमजाथारगोन कि हमजाथारगोन, सानसे नङा सानसे हमजाथारखागोन जुदि नंखाय बाथ्रा बुङोब्ला। दिनै जोङो नुनो मोनबाय हाग्रामा सरकारा थारैनो नंखाय बाथ्राखौ बुंदों। प्रमद बर' सरकारखौहाय बियो लाजि फोनांदों, बियो मान सनमान हानि खालामदों। गावबो सासे सिटआव जिरायनाय बा मान गोनां सासे लिडार्स, अब्लाबो बियो सासे दानि सोलिबाय थानाय चिफ प्रमद बर' सारखौहाय गाज्रि नोजोर नायनानै बियो माखासे बदनाम होदों। बेनिखायनो दिनैहाय जोङो हाग्रामा महिलारि सारखौहाय प्रमद बर' सारा 100 कौटि थाखा रांनि फाइल रेजिस्टार खालामनायखौहाय जोङो नुनो मोन्दों। बे केस रेजिस्टार खालामनायनि थाखाय आंथ' मोजांसो मोनदों। आरोबाव बिनि अनगायै हाग्रामा महिलारिखौहाय जेलावसो फाथायबावनांगौ। बेखौ जेलाव फाथायनांगौ। जोंनि फाउन्डार एनडिएफबिनि फाउन्डार, बयजोंबो मिथिजानाय हारिनि संरैखानि थाखाय मावनो सानग्रा रन्जन दैमारि सारखौ जेलाव बख'नांगौ।
ये हाग्रामा सरकार को हमें उसको जेल में डालना और हमारा रंजन दैमारी को बाहर निकलना वही बेस्ट है मेरे लिए जाहाथे रंजन दैमारी आरो प्रमद सरकार बिथांमोना मोजाङै मावलायलांनो हानाय बायदि आंनि बे जिउ होनाया बेसेखिनियामोन रायजोफोर जुदि भिडिअनि थाखाय माबाफोर गोरोन्थि मोनदोंब्ला आंखौ निमाहा होगोन होननानै आं आसा खालामबाय गोजोन्थों भिडिअखौ नायनायनि थाखाय जै बर' हारिनि